नाथाय दानथ' नों बिदि अख्रा खालामना गाज्रि मानसियानो जाबायना मा मोनखो नों जेलाव फैनानै दा हा बिदि हमजानानै आं बुंदों नोंनि साजाखौ आं खम खालामना होगोन बेबो नोंनि बिमानि थाखाय बिमाखौ नायनांगौना नोङो सानसेबाबो नोंस्रा न'खराव रावबो गैया आं बेफोरबायदि एसेबां अन्थाइ बिखाबो नङा मिथिदों लक्ष्मण जायखिजाया मोजांल' जा आन्टी हायोबा मोजां बुजाय नोंसालाखौ नङाबा लाइफ टाइम जुदि जेलाव थानांगौबा बोरैबासो जागोन खोथाया नोंथांनि थाखायबो बुजायनायाथ' बुजायोहाय नाथाय बुजिनो नागिरा माथो आरो थमा बिमाखौ मा नों नायनो गोसो गैया नामा हो नों आंनि जिउआव फैबानोथ' सानैजों मोजां नायनो हागोन ना साबसिन हामसिन आबा मानो बिमा बुरैखौ बेफोरबायदि खस्थ' होनो सानो हो आबा मोजां लामायाव फैदो मोजां जादो बेफोरबायदि आल्थु फाल्थु खामानिफोरखौ गारदो मिथिया नामा बेसेबां बायदिसिना रायलायो नोंखौ दायो बयबो आरो आंखौ सानाखै नोङो आंखौ साना बिमाखौ जुदि नों बेफोरबायदि आखल दिन्थिबाय थायोबा आं नोंखौ आबा थैबाय होननानै साननानै लागोनहाय नोंजों जेबो सोमोन्दो लाखिनाय नङा आङो आयै थैया नों जेखौखि बुङा नाथाय बे सोदोबखौ लाबोनो नाङा नोङो अब्ला जाखिनि नों दाय मावदों बिनि साजाखौ लादो बिनिफ्राय मोजां जादो आबा जिबनावबो जेबो बेफोरबायदि आरो गोरोन्थि खालामथारनांला बेबायदि दाय दा मावथारसै नाथाय आंनि गोसोआ थुनथुलिखौ बावनोनो हायालै जायखि आं थैनानै थांथों थेवबो इसोरनावबो आरज गाबबाय थागोन आङो मोनथिया नाथाय आं जोबोद मोजां मोनो गिबि आरो जोबथा थुनथुलि आंनि खोनादोंना जों नोंनि थाखाय मोजांसो बुंदोंलै लक्ष्मण नों मा आरो देनांफोर जेन'बा उनावहाय आरोना उनावहाय नों आंनिफ्रायबो साबसिन हिनजाव मोनगोन ना मा टेनसन लादों नों नोंनिफ्राय साबसिनबालाय मा जानो नोंथ' जानाय नङाना बियो औ आबा नोंनि साजाखौ एसे खम खालामना होथोंसै नों मोजां जादो बिदि गोरोन्थि मावला होननानै लिरना होदो दे आबा आरोथ' नोंहा आंनि थाखाय एसेबो साननाय गैमारा दङना आयै मानो गैया जानो दे आं नोंखौ गोबां सानोथ' अब्ला मानो बिमाखौ बेबायदि खस्थ' होबाय थाखो हा मानो दाय मावो आरो एबारनिफ्राय बिदि गोरोन्थि मावला होननानै नों बुंनांगोन लक्ष्मण बे गथ'आ मानो हारसिं जिरायबाय थाखो दे बेबो अखा हानायाव मोनानि समाव गथ'आ सनानि फिसाला बोरैबा मोनोलां रायलायना रायलाया जाखोबा जेन'बा जा रागा जोंनाय बेथ' बिमाजोंसो ना बे गथ'नि बिमाजोंसो नाथाय गथ'जोंलाय मानो रागा दे बाबु आरे नोंलाय मा खालामगासिनो बेयाव हारसिं माने दाथ' अखा हादोंना नों बेहाय मानो जिरायबाय थाखो गोसो आंनि आरे नोंथ' बिदि जिरायबाय थाबा लोमजागोनसो माथो जाखो अब्ला जियानो जा न'आव थांदो थां बेबायदि थानो नाङा नङाना आरे आंखौलाय बुंबाय थानो सोर नोंलाय ओमफ्रायथ' अखायाव बेबायदि जिरायो नामा माथो जाखो आं जिरायनाया नोंखौ माबा डिस्टार्ब जादों आंहाथ' जेबो जायाखै र' नाथाय नों जिरायनाय एसे अखा नाङि जायगायाव जिरायना ओमफ्रायथ' आं नोंजों रायलायनो गोसोआनो जायाखै आरे आंनि आइया बुंदों नोंसोरनिफ्राय गोजानाव था होननानै बेखायनो आं नोंजों रायलाया नोंनि नोमायालाय माथो मोजां फोरोंनो रोंगौ देनाय आंनि ममखौ मानो बिदि बुंदों नों सरि आंनि ममा बेसेबां मोजां नोंलाय मा मोनथिनो मालायखौ आंखौदि बेसेबां अनो आंनि ममा जानो हागौ नोंनि नोजोराव मोजां खोमा नाथाय दि बे मा बुस्थु बेखौ आंबो मिथिगौ आं दाख्लै नोंसिनाव थांनायनि थाखाय नों आंनि ममखौसो बेबायदि बुंनो मोनबायना आंखौ जा बुंनो गोसो बुं नाथाय आंनि ममखौ बुंनांखाया आंनि ममनि खोथायावनो दा थांखा नोंखौ बुंनानैबो मा मोनगोन देनाय अके जायखिजाया नों न'आव थांदो बेबायदि हारसिं थानो नाङा ना आरोथ' नोमायाबो जेबो टेनसन लाया नामा नोंखौ बेफोरबायदि जेरावनो गोसो बेयावनो हारसिं हगार हरो आंनि ममनिफ्राय बांसिन रावबो अनखाया आंखौ दादाबो अननो हाया आरो आंनि ममा आंखौ केयार खालामा जागोन आंसो फैदों आरो आंहा दा गोसो जाबा थांफिनगोन ना नोंहा गावबागाव लामाजों थांदो आरो दिनै खेबसे लास्ट सोंबावनोसै आङो बेनि गथ'नि बिफाया बहा दंमारो जानो हागौ दाख्लै गथ'आबो बानायनानैसो बुंदोंदां बा माबा मोनसे थगायदोंसोदां बिराद थगायनो गोरों ना अखायाबो जि बारा हाबायलै ओमफ्रायथ' दाख्लैबो आंनि ममखौ मानो राया बे थुनथुलिया बुंना होखा आरो एबारनिफ्राय आंनि ममखौ बेबायदि रायबावोबा आंनिफ्राय गाज्रिसिन रावबो जानाय नङा बा बेथा बा नों बेफोरबायदि दम होबावलायबाय एथ' गोरा बाथ्रा समाया ना दाबायदि बैसोआवनो आंखौ बेथा दा बुं नोंनि बेथा नङा आङो ओरैनोबा आंनि देहाखौ रागा जोंना दंखायो आङो बेनिखायनो नों आंखौ दा एदावखा आरो आंनि ममखौबो एदावना दालाखा नोंसिनि जादों नामा जोङो आरे बेबायदिथ' नङा बाबु
नाथाय माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जादोंथ' बेखायनोसो एसे बेथ' नोंसिनिसो प्रब्लेम आंजोंबो गोरोन्थि जाबाय एसे आं नोंसोरनाव थांनो नाङामोन नाथाय बिनि थाखाय बे थुनथुलिया आंनि ममखौसो रायनो मोनबाय नाङा दे मिथिनोबो लुगैयो आङो नोंसिनाव जेबो सोङाबो सोंलाबो सोंनोबो दरखार साना आं रावनावबो नाथाय मा नोंनि ममा जेबो खिन्थामाराखै नोंसोर मालाय मानसिजों मानो रायलायनो आङो रायलाय आं रावजोंबो बाबु नोंनि ममजोंसो जोंहा एसे प्रब्लेम जादों नाथाय नोंजोंथ' नङाना नोंखौबो जों एसेबां गाज्रि मोनाखै दे न'आव थांदो दे बेबायदि थानो नाङाथ' नङाबा नोंनि ममखौ लेंहरनि आङो लेंहरनि नो थेंक इउ नोंनि जेबो मदद नाङा आंनो नोङो दा थांनो हासिगोन प्लिज आंखौ एसेबां सानो सोर नोंलाय नङा नों मानो बुजि रोङा दिनै दाथ' मोनाबायना बेबायदि थानो नाङा होनखाबायना आङो बेनि सायाव बोथोराबो गाज्रिना दा बेखायनोसो बुंदों दा आङो आरे एसेबां सिन्था खालामनो मानो आंखौलाय थां बुंखाबायना आं नोंसोरजों रायलाया बुजियालै गथ'आ मा नों आंनि देड नामा हो नङा होमबा आन्टी जेसेबां हायो नोंसालाखौ मोजां बुजायो नङाबाथ' बिनिफ्राय बे माब्लाबाबो बाहेरायाव फैनो हानाय नङा आंबो नोंसालानि मोजांनि थाखायसो बुंदों नोंसानि फेमिलिखौ सानहरनानै मानोना गोदो बिनानावखौबो खोमानांबाय बियो दा नोंबो हारसिं आन्टी माब्रै बेफोरो माने जागोन बेखायनोथ' आं बिनि साजाखौबो एसे खम खालामनो हागौमोन नाथाय नोंसालाया बुजिनो नागिरा माथो बेनोथ'हाय सिगाङावहायथ' मानसिया बेबायदि नङामोन नाथाय दा मानो बिदि फाग्ला बायदि जालांखो मानसियानो मानो बुजिनो रोंला बे साननायानो बहा गोमाजोबखो आरो बियो जानला मानला मानसिखौ एदावाखै दे नोंसालाया आंखौसो एदावदों आंखौ हारा हुरा बायबाबो बे थेवबो जेननाय लाथारा मेडाम आं एसे मोजां बुजायबावगोन आबाखौ मोजां बुजायो नङाबा नोंसालानि फिउचाराथ' मोजां जाखानाय नङा दानो बिब्दिबा आरो देनांलाय मा जाबावगोन बेलाय मानसिजों मानसि होननानै आं बिनि माखासे दायफोरखौ माफबो खालामनो हागौ दे अब्लाबो बे सोलायथाराबाथ' बेबायदिनो हमजाबाय थायोब्ला मा जानो दे पुलिसजों बेखायनो नोंथाङाथ' बिमाना नोंथांनि खोथाखौ बुजिनो हागौ बियो आंनि खोथाखौबो लाया लाया जाथारबाय गथ'आनो नाथाय मेडाम बिखौ अननानै जे गोरोन्थि मावबाय बिनि थाखाय आंबो निमाहा बियो नोंसालायाबोथ' सोलायनांगोन ना नोंल' निमाहा बिबा बोरै जानो आन्टी आं नाजाबावगोन मेडाम हानायमानि नाजागोन आं बेखौ मोजां लाबोफिननो नाथाय अब्लाबो बेखौ बांद्राय इसेबां मानि साजा दाहोसै मेडाम जे एसे एनै बेखौ जेलाव दोनोबा दसे समखिनि दोनथ'बानो जाबाय अब्लाबो बांद्राय साजा होनो नांला आंहाथ' एसेबां मानि गोहोबो गैया दा जे बहानिफ्राय फैसा थाखा मोनदां आबाखौ बहननानै लांनो दिरुननानै लांनो दायाथ' गोबां खालामदों बियो बेखायनो नाथाय अब्लाबो इसेबां बुजायबाबो इसेबां बुजाबाबो मानसियानो माने दासिमबो आंखौसो मोजां मोनो होनबावो आंखौ लाजिनोबो रोंथारा नोंसालाया आन्टी मोनथिगौ नाथाय आं आरो बेखौ हानाय मानि बुजायबावथारगोन जेरैखि जायाबाबो बे गावनि गोसोखौ सोलायथारनांगोन बेफोरबायदि आं बुजायगोन ना नांगौबा देनां मोजां बिहामजो मोनबोगोन ना बिनि थाखायबो दा गोजौनि हाथरखिखौ हास्थायमालाय बहा मोननो बेलाय बिदि जिद खालामबाबो अख्रा खालामबाबो आं नोंसा न'खरनि बिहामजो माब्लाबाबो जाखाला मानोना आंहा सानजों जाखाबायना आरो बिनि सायाव नोंसालानि सिमाङा सिमाङैनो थासिगोन बेखायनो बिनि फाग्लापन्थिया बारा गोबाव थानाय नंला बिनिखायनो मोजां जागोन नोंसालाया आंनि लाइफनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय अराय जिउ गोजानाव था जागोन दे बेजों मा जाखो नों मानो बेफोरबायदि बुंबाय थाखो आंखौ नाय नोंना आंखौ साना साना जोंनि बाबु नानिखौ सानगोन आरो बिनिफ्रायथ' बिसोर नोंखौ बाथ्रा लगायनानैसो होदों जोंनि सोमोन्दोआ गाज्रि जानायनि थाखाय ओइ आरे बा बेबायदिसो होनबावबाय नोङो गावनि दायखौ लाखुमाबावनानै नों जोंखौसो बेबायदि होनबावबाय नों सिरि थाहाय मिहिर जेबो मिथिया नोंसोरनि थाखाय बिदि दावराव दावसि जादों आरो दा मा खुसि मोनबाय नोंसोरो खुसि मोनबाय मा बुंबाय थाबावदोंब्रा बेलाय हो मा बुंबाय थाबावदों जोंनि बियानैखौ मा खालामा नों हो आं बुंखाबायना आंथ' जेबो खालामाखै बेखौथ' गोदोनासो सेबथेनांगौलै गोदोना मानो होथारदोंब्रा बेखौलाय रायखसनिखौ होथारना आं दिनै बेखौ जेबो खालामनो हादा आं हले नोंखौ बेबायदि आंनि बियानैखौ खस्थ' होदोंना नोंखौबो खस्थ' होफिनथारगोनलां आं बोरो गारथारालां नोंखौ देन अयथासार खालामग्रा नोङो बिबार बायदि आंनि बियानैखौ खोथा गैया नों बायदिया थैबाबो आंनि आखाइजों थैबाबो लस गैयालै लस गैया बे बुहुमनिफ्राय सासे गाज्रि मानसिया खमसो जागोन दा मा खालामबावनो नोंखौथ' गोदोना सेथेना बुथारखानायानो साबसिन ओइ गुमै ओइ जाबायलै मेहेर जाबाय ओइ शाला नों थै ओइ मेहेर ओरै थानां आंखौ बे रायखसनिखौ फोजोबथारनो आं खेला मोनदोंमोन नोंखौ
आंखौ बे फाग्लाया बुथारनो सानदों? थोदोलै गुमै र'। आरे हिनजावनि रुपाव हिनजाव नङाथ' बियो। आरे फाग्ला बोरनाय गोनां हो? बेफोरबायदि खालामनो लाजिनाय मोनासै नों? ओमफ्रायथ' आं हिनजावनि महर नङाबा माथो हो? माथो? खोथा बुंनो फैदों बे आंखौ बुथारनो सानग्रा मानसिखौ? आरे औ नोंथ' हिनजावनि महराव हिनजाव नङाथ' रायखसनिसो। नों नुनाय आंखौ बेफोरबायदि बुंनो? साला आंखौ गिगोन नंदों बे गावखौ हो? सिगाङाव मा बुंखायामोन आं नोंखौ? आंनि बिजानाया खस्थ' मोनना बुंखायाखैमोन? हाबाब नोंसोरलाय आंखौ फुरा एकदम अख्रांखौनो रुजुना लानाय बायदि जाबाय नामा हो? आंखौ एथ' इल्जाम एथ' दाय होनो आयो। होमबा नोंखौ जे नुदों आरो गथ'आ जे खिन्थादों बे मा नंखाय? नंखाय? नों गुबुनखौ थगायनो हागोन जानो हागौ नाथाय आंखौ नङालै। मानसिया नोङो खावसे फाग्ला बेहाय नों गुन्दामि देखायनो फैदों आंनि सेराव? आरे ओइ गुमै बेबायदिखौ खोनासंबाय थायो नामाब्रा हो? बेबायदि हिनजावनि खोथाखौ बाथोलै। रानि नोंना बांद्रायथारबाय दे ओंखारलां बुंखाबायना आंनि न'निफ्राय। नाय नों आंखौ बेफोरबायदि होखारनो हाया मिथिबाय मिजिं? ओमफ्रायथ' नों आंखौ मानो फोथाया? बिसोरखौसो फोथायबाय बिसोरहा मेगनसो सादोंहाय। मिजिं आंखौ फोथाय। नोंनि खोथायावलाय मानो गोजावबावनोब्रा हो? मानो गोजावबावनो? आरे आंथ' बुंबायना आंथ' जेबो गोरोन्थि मावाखै। अब्लाबो नोंसोर एथ' गोरोन्थि नुदोंबा आंखौ निमाहा होदो मिजिं। नाथाय नोंनो साननानै आरो नों मा हारसिं बोरै थागोन देनाय? जोंनि नानि बाबुआ नोंखौ गोसोखाङा? आइसोर नोंबो अननो रोंगौ होनबा नानि बाबु हो? हारसिं सिन्था खालाम रोंगौ बेफोरखौबो? नोंसिनि फेमिलियानो जोंनि न'खरखौ असान्थि खालामबाय। आंनि संसारा अर लागाय फैदों दे आरो नोंसोरो सासे सासेनो। गासिबो बे गथ'आबो बिदि नंखाय बाथ्रा बुंनानै जोंखौ खोथाखौ बिदि बारायहोबाय अर ब्लाव ब्लाव जोंहोबाय। सिरिथा लेबेलथ' देखौ बिनि लेबेलखौ नाय गुमै लेबेलखौ नाय। बा गोरोन्थि दाय मावनानै थेवबो मानिनो नागिरलायबावा। ओइ रानि नों बेहाय बाथ्रा बुंबाय थानो ना ओंखारलांनो बिनिफ्राय? आं मानो ओंखारनो दे? नों आंखौ मानो बिब्दि बुंदों? नों मानो बिब्दि बुंदों मिजिं? आं थांथाराहाय बेनिफ्राय। बिसोर बायदिसिना बुंबानो जे आं नोंनिफ्राय गोजान जागोन बे नङा ना मिजिं? ओंखारलां। साला दासो मोनथिसिगोन। भेरि गुड गुमै भेरि गुड। मोजां खालामाखै मिजिं आंखौ बेफोरबायदि खालामनानै। थां बिनिफ्राय ओंखारलां। मिजिं मोनसेथ' नों आंखौ जाहोनो हाखाया बेदर ना फैसानो। बिनि सायाव नों आंखौ होखारलायनो दम फैदों? मालायनि खोथा लानानै फस्थायगोन नोङो पापि हौवा। फस्थायगोन नों पापि हौवा सैमानि फिसा। आयै थोद सैमानि फिसालायबाव नामा गुमैखौ? नाथाय सैमानिख्रुइ माने सैमायासो साबसिनबाव नोंनिख्रुइ। नोंनि गोसोआदि ओरैबायदि मैला गोसो गाज्रि। आंखौ बुंनानै बुरखायनानै लाब गैया। बेबायदि नों बरायफिननो दासान आंखौ मिथिबाय? नोंनि गोदै गोदै खोथायाव गोजावगोन सानदों? ओहो गुमै गोजावथारना बिनि गोदै खोथायाव। नोंखौ फुरा गब' होगोनसैलै बियो मिथिबाय? नोंनि लाइफखौ बरबाद खालामगोन। दाथ' जोंनि नानिनि लाइफखौनो बरबाद खालामदोंना बियो। नोंना बांद्रायथारो दे मेहेर। ओरैनो जोंहा मा जादों नों बेयाव एरै एरै खोमा बाथ्रा लगायना होफैबावदों आरो आंनि फिसायखौ बांद्राय गरम खालामना होदो। इस लाजियासै नों लाजियासै? गथ' मानसिखौ बेबायदि अयथासार खालामनो? नोंसो लाजिनांगौमोन दासिमबो दुगियान लाजिया। दिनैनिफ्राय आंनि न'आव आगान दाहोफै नोङो। नङाबा सानसे आंनि फिसाजोखौसो जागोन नोङो मन'गोन। नङाहाय मिजिं नों बेफोरबायदि दासान आंखौ। आं मा रायखसनि नामा? आंथ' जेबो खस्थ' होआखैहाय नानिखौ। नोंसोर आंखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनो दासानहाय। मा? जों नोंखौ आलाय सिलाय खालामदों जों? इया नोंनि बेबायदि गाज्रि आखुखौ नुनानै जों मा खुसि जानांगौ नामा हो? रागा जोङाबा? एकदम थैयासो एकदम दावखोजोब्बायलै आंना बाराखौबा। आंनि बिजानैखौ एथ' बेबायदि खालामदों होननाय खोनानानै सिगांनिफ्राय एसे एनै मोनथिखानायसोमोन। नाथाय प्रुफसो मोनाखै गथ'आबो जेबो बुङामोन ना। जाबाय दे नों बायदिखौ लाखिबा आरो लाखिनानै नोंनि खोथायाव गोजावबा आं सानसे बरबादसो जालांगोन। दानो आंनि फिसाजोनि लाइफआनो बरबाद जालांखाबायमोन। एकदम सैथो खोथा गुमै। अननाय होनो रोङि मासे अन्थाइ बिखा बिमालै बियो। जिब जुनारासो बांसिन माने बेबायदि अननो रोंबावो। नोंथ' मानसि जानानै बेबायदि रोङासै। नोंनि साजाया बेनो आंनि न'निफ्राय ओंखारलां आंनि जिउनिफ्राय ओंखारलां नोङो गोख्रै। नोंनि महरखौबो नायनो हाला आङो। मिजिं नों मानो आंखौ बेफोरबायदि बुंबाय थाखो? आं बहा थांनांगौ दा हरनि समावहाय? मा हर मा सान हो? मा हर मा सान? आरे नोंखौ बुंखादोंमोन ना आङो बुंखादोंमोन? आंनाव सोङालासे नों जेरावबो दा थां। मम नङा। ओमफ्रायथ' बुंदोंमोन ना आं बिसोरजों गोजानाव था। खोथाखौ बुजियोना नों गथ'? आरो नों बेहाय फैनानै बिसोरजोंसो लोगो हमफैबावबाय। सना मा आखाइ दिख्लाबायखो नों? आरोथ' नों ओजों फै। आरे माबायदि बिमा जाखो नोंलाय? इसिबां रागायाबो थिग नङालै सना। नोंनिफ्राय सोलोंनांगौनि गोनांथि गैया। मा मोजां मा गाज्रि बेखौ आंखौ फोरोंनो गोनांथि गैया। मम जास्ट शाट आप बेबी। आं रायलायदों नङा ना?
ओमफ्रायथ' सानयु आंनि फिसानिफ्राय गोजानाव था मोनथिबाय आरे बा नोंना मोजां जाबाय ओमफ्राय गथ'खौ बेबायदि डाइरेक्ट आखाइ दिखोनाया आंनि फिसाला आंनि गोसो बिनिफ्रायथ' जायखि आं आखाइ दिखो जायखि जेखि खालाम नोंहा बुंनांगौ जेबो गैयाना गोजानाव था आंनि आबियाबानि आंहाबो जेबो नांजायाथ' माथो नांजानो बोथोर गाज्रियाव बे हरनि समाव नुनायखायसो आं सोंदोंमोन दसे रायलायदोंमोन बुंनो थाङोब्लाथ' नोंसो केयारलेस बिमा दा आरे बा बोराया आंखौ इल्जाम लागायनो नों बेफोरबायदि नों नुदों मिथिदों आं केयारलेस नामा नंखागौना बेखायनोथ' गथ'खौ जेराव मेराव थांहैयो हारसिं हालानो गोदाव सोराव खालामो दाहाय आबियाबायासो फैदों आं बेखौ हिगाराखै आरोथ' नों गथ' नों मा नों बेखौ होसो होसो फैबावदों बिनि उनावनो बुंखायाखै नोंखौ आङो बिसोरखौ लोगो हमनाङा होननानै दङाथ' मम आं बोरैबा लोगोसो मोनदों आंथ' बेखौ लोगो हमफैयाखै बुंखाबायना आं हेलौ नोंहा गावबागाव लामाजों थां आंहा जेबो रायलायनो गोसो गैया रावजोंबो बिमा फिसा एखेलै एखे नोंसोरो दे होमबा थाबानो जाबाय आंहाबो जेबो नांजाया नोंसालाखौ मोजां दोन बाखिथ' नोंसिनि मेटारना आंहालाय हाबसननो मा दरखार आरे थां सान नङाबा दा दाय जालायगोन आंहासो थुनथुलिजों दाय जाया दे रावजोंबो आं गथ'जोंल'सो रायलायदों दसे बेबो नाथ' लोगो हमनो होनना फैदोंमोन बेहाय बोरैबा लोगोसो मोनदों जाबाय दे आरो थांनो हासिगोन बेहायलाय थानोबो सोर सानदों थाबानो जाबाय बिमा फिसा सानैबो अख्रा टाइप माबा गथ'खौ मोजां बुंबाय बेबो मानिथारा अख्रा बिमायाबो जानला मानला दायसो खालामलाबायबायलै नोंखौ बेसेबां बुङा मेबि बिसोरनिफ्राय गोजानाव था दा रायलायना लोगो मोनबाबो एरखेना थांनो बुंदोंना बुङाखैमोन आङो सरि मम आंथ' दसे चिल खालामनोसो फैदोंमोन बेहाय नाथाय बेहायनो आंखोला फैबाय आंजों रायलायबाय थाबायलै बे रायलायबाबो नों सिरि थानांगौमोन दस्रायाव थांनांगौमोन मानो बेजों रायलायबाय थानांगौ बेनिफ्राय नोंखौ नागिरबाय थानांगौ नामा आङो बांद्राय दुस्थ जाबाय दे खिन्थु नोङो नो मम आं बुंखाबायना आं दसे बेहाय ओरैनोसो फैदोंमोन बेरायनो बेहायनो बे आंखोला फैबाय बुंखाबायना आंथ' रायलायनो ना फैयाखै बेजों बिराद बांद्रायबाय नोंनाबो गथ' आरो बे सानजों माब्लाबाबो दा रायलायसै दिनैनिफ्राय बुंखाबायना आङो जागोन दे मम मिथिगौ ना बिनि हिन्जावा दानो बांद्रायथारबा आंखौसो बुंहरलायगोन जायखौ आं मोजां मोना बेखायनो नोंबो बिसोरजों गोजानाव था नंनायनि नङिनि खोथा बुंजाबाय थानांगौ आङो मम रागा जोंनाङा आंखौ हाबा नों बेफोरबायदि खालामोबा आंबो बेसे गोसोआ गाज्रि मोनो देनाय ओमफ्रायथ' बिसोर जोंनि आंगो नङाथ' नों बिसोरखौ मोजां दासान आंथ' सानाखैना मम जोंहा सानैजोंनो हेपि दं बुंखाबायना मालाय मानसिखौ नों बांद्राय आसा दा खालाम बारा कुइसनबो खालामनो गोनांथि गैया मा सोंनो आंनाव सों नोंनि नांनायखिनिखौबो आं हानायमानि सुफुंजोबखायो माथो आंबा नोंनो होफैनो हानायखिनिखौलाय आं होफैखागोन ना आरो हायिखौलाय माथो खालामबावनो बेखायनो नोङो आंनि गोसोखौबो बेफोरबायदि दुखु दाहोसै आंबो जेखौ बादा खालामो मोजां थाखायसो खालामखायो